देरहाहोनांगौनि थाखाय नैबे चिरां दुवारनिफ्राय जेन साफ्रोमबो हारि राव धोरोम बासियालासिनो जेन बयबो नांगोलनि सावगारियाव भट होनानै जेन हाग्रामा महिलारि सारखौ नैबे चिरां दुवारनिफ्राय जेन देरहासार खालामनायाव रायजो राजाजों सुख शान्ति थानानै जेन भटखौ होनो मोनो आरो बे खुनु जेन दावराव दावसि खालामा बेखौनो जों बिपिएफ राजखान्थि दलनिफ्राय बेखौ जों मेसेज हरदों। जों दिनै सान्थिपुर प्राइमारि बिपिएफ कमिटिनिफ्राय जोङो मोनसे प्रेस मिट लानायनि जेनाखि उद्देश्य आरो बे उद्देश्यखौ जेके मोसाहारिनि इउटुब चेनेलनि गेजेरजों जोंनि चिरां दुवार ब्लकनि साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायहरनो सानदों जे बे गाबोन जेनाखि जोंहा बिटिसि बिसायख'थि अर्थात 22 तारिख दा बे 22 तारिखआव जा गाबोन जेनाखि इलेक्सन जानो थांगासिनो दं दा बाहाय साफ्रोमबो जाहाथे जोंनि बिपिएफ वार्कार बा सापर्टार बेजों लोगोसे जायफोर गुबुन गुबुन राजनिति दलाव थाया मानो गुबुन गुबुन धोरोमाव थाया मानो गुबुन गुबुन संगठनाव थाया मानो साफ्रोमबो जाहाथे हाग्रामा महिलारि सारखौ जेन गोबां भटआव देरहाहोनांगौनि थाखाय नैबे चिरां दुवारनिफ्राय जेन साफ्रोमबो हारि राव धोरोम बासियालासिनो जेन बयबो नांगोलनि सावगारियाव भट होनानै जेन हाग्रामा महिलारि सारखौ नैबे चिरां दुवारनिफ्राय जेन देरहासार खालामनायाव बयबो हेफाजाब होयो बा मदद खालामो। बेनि थाखायनो नैबे जोंनि सान्थिपुर प्राइमारि बिपिएफ कमिटिनिफ्राय बयखौबो खावलायहरनाय जाबाय। दा बे गाबोननि समाव इलेक्सन जे जानो थांगासिनो दङ बे जानो थांनायनि गेजेरजों 26 तारिखनि जे रिजाल्टआव बेसेबांखिनि भट मोननानै देरहागोन होननानै सानो? नैबे जोंनि जेनाखि 14 चिरां दुवार समस्तिनिफ्राय जोंनि केन्डिडेट हाग्रामा महिलारि सारा गोबांथार भट लानानै देरहागोन। दा जोङो जिहेतु गाबोननि जेनाखि भटआव जेन जोङो शान्ति भाबै जेन रायजो राजाफ्रा गोबांथार मिजिं दङ गोबांथार साननाय दं जेन फैनानै गोबांथार रायजो राजाया जेन फैनानै नैबे जोंनि गावबागाव केन्द्रआव ओंखाम उखैहाब दै गांहाब रायजो राजा बिथांमोना जेन भटखौ होफैगोन। दा बे भट होनाय समाव जेन जोंनि बिरोधि दल जायफोर दिनै बिरोधि दल बिथांमोना जेन डिस्टार्ब खालामा नांलाय खमलाय खालामा अशान्ति खालामा बेखौनो जों सान्थिपुर प्राइमारि बिपिएफनि जानानै साफ्रोम जोंनि रायजो राजा बिथांमोनखौ बा खावलायहरनाय जाबाय जेन गाबोननि जेनाखि बिसायख'थि बेयो जेन सुख शान्ति जोबनानै थाङो जेन खुनु नांलाय खमलाय जाया बेखिनिखौ जों आसा आरो मिजिंथिबाय। दा रायजो राजानि सिगाङाव मा मेसेज होनो? रायजो राजानि सिगाङाव जों मेसेज होगोन खारन हाग्रामा महिलारि सारा जोंनि चिरां दुवाराव केन्डिडेट हिसाबै गसंफैदों आरो जोंहा बे समस्तियाव गोबांथार जोंहा डेभेलपमेन्ट जानांगौ दङ। जे समस्तियाव 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया जेबो मावलाङाखै आरो 5 बोसोराव फेरेंगा बसुमतारियाबो जेबो मावाखैसै। दा गोबांथार खामानि मावनांगौ दं लामा दंग बान्दो बायदि बायदि गोबांथार मावनांगौ दङ बा स्लुइस गेटबो मावनांगौ गोबांथार दङ। दा बैफोर आद्रा थालांनाय खामानिखौ हाग्रामा महिलारि सारा नैबे चिरां दुवाराव देरहाखांनायनि उनाव आद्रा थानाय खामानिखौ मावनो नागिरदों। दा बेखायनो बे आद्रा थानाय खामानियाव मावनांगौनि थाखाय साफ्रोम चिरां दुवारनि रायजो राजा आरो बिभिन्न जाथि जनगोष्ठी बिथांमोना जेन हारि धोरोम बासियालासे जेन नैबे नांगोलनि सावगारियाव जेन भटखौ होनानै हाग्रामा महिलारि सारखौ गोबांथार भट देरहानायाव जेन जोंखौ सापर्ट खालामो। बा रायजो राजानि सिगाङाव जों बेखौनो मेसेज होनो सानदों एसे चिरां दुवारनि साफ्रोम रायजो राजाफोरखौ बेखौनो जों मेसेज होनो सानदों दि जोंहा हाग्रामा महिलारि सारा देबोरगाव समस्तियाव सारा दारायदों आरो नैबे जोंनि चिरां दुवार समस्तियावबो सारा दारायफैदों। जे 17 बोसोराव खाम्फा बरगयारिया डिपुटि चिफ जानायावबो माखासे गोबांथार खामानिखौ मावनो हायाखै आरो 5 बोसोरावबो इउपिपिएलनि जोंहा फेरेंगा बसुमतारि बिथाङा इएम फरेस्टनि जेसेबांनाखि मावनांगौमोन बिथाङा 5 बोसोराव जेबो मावाखै। दा आद्रा थानाय जायफोर खामानि बेखौ हाग्रामा महिलारि सारा चिरां दुवाराव देरहाखांनायनि उनाव जेन गोबांथार खामानि मावनो नागिरदों जेरै लामा दालां बान्दो बिदिनो बड'लेण्ड गेस्ट हाउस कलेज आरो हायार सेकेन्डारि आरो गोबांथार जोंहा डेभेलपमेन्टखौ हाग्रामा महिलारि सारा बे खामानिखौ मावनो थाखायसो नैबे जोंनि चिरां दुवार समस्तियाव दारायफैदों। आरो जोंहा गोदोसोनाय गुबुन गुबुन समस्तिजों जों रुजुयोब्ला जोंनि चिरां दुवार जेनाखि समस्ति बेयो माने बहुद गोदोसोनाय एरिया। बे गोदोसोनाय एरियाखौ सारा फैनानै देरहाखांनायनि उनाव
जौगाखांहोनो नागिरदों। दा बेखायनो साफ्रोम रायजो राजा बिभिन्न जाथि जनगोष्ठी आरो गुबुन गुबुन हारि धोरोम बासियालासेनो जेन हाग्रामा महिलारि सारखौ गोबांथार भट देरा होनायाव जेन जों बयबो जेन सापर्ट खालामो आरो नांगालनि सावगारि भट होनानै जेन सारखौ गोबांथार भट होनानै जेन देरहासार खालामो बेखौनो साफ्रोम रायजो राजा चिरां दुवारनि साफ्रोम रायजो राजासिम आं गुरै खावलायहरबाय बा मेसेज हरबाय। दा बिपिएफ हिसाबै भटनि काउन्टिं जे सिरियाला बेसेबाङाव जागोन? बिपिएफ हिसाबै एसे माने सिरियाल हिसाबैथ' फार्स्टआवनो गिबियावनो जोंहा बिपिएफआनो थागोन, सेकेन्डआव जाहैबाय जोंहा बिजेपि थागोन, थार्डआव थागोन जोंहा इउपिपिएल थागोन। दा बिथांमोना आइबि रिपर्ट मथे जोंहा बिपिएफ हिसाबै 25थानिफ्राय 27थानि गेजेराव जों देरहासार खालामगोन सारा बिटिसिआव। आरो जोंहा बाखिखिनि जोंहा सेकेन्डआव बिजेपि थागोन आरो लास्टआव जोंहा इउपिपिएल थागोन। दा नंखायनो गिबियाव जोंहा जुद्धआ जाहैगोन समष्टि नाय समष्टि बिजेपिजों जागोन आरो समष्टि नाय समष्टि इउपिपिएलजों जागोन। दा माखासे गोबां इउपिपिएलनि जे मानसिफ्रा रायजोफोरनि गेजेराव दावराव दावसि खालामनो नाजागासिनो दं, बेयाव मा मेसेज होगोन? दावराव दावसि दिनै जों गोबांथार गामि गामि थांदों, गोबांथार एरियायाव जों गिदिंदों। रायजो राजाफोरनि सिगाङाव जों बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे गोदोसोनाय ओनसोल, बे गोदोसोनाय ओनसोलखौ गोबांथार जोंहा लामा दालां बान्दो बानायनांगौ दङ। दा हाग्रामा महिलारि सारा बे गोदोसोनाय ओनसोलखौ दिनै डेभेलप खालामनो नागिरदों बा जौगाखांहोनो नागिरदों। दा बे गामि गामि थांनायाव जायफोर इउपिपिएल खालामबाय थादों दिनै चिरां दुवार हिसाबै बिथांमोना जोंखौ खोब माने माना खालामदों, रायजोफोरखौ ओंखारहोआखै बा रायजोफोरखौ थांनो नाङा होननानै बादा होदों। दा थेवब्लाबो हाग्रामा महिलारि सारा जों चिरां दुवाराव दारायफैनाय हिसाबै हाग्रामा महिलारिनि खोथाखौ आरो बिनि सारखौ फोथायनानै दिनै हाग्रामा महिलारि जोंनि खावलायनाय आरो बिपिएफनि खावलायनायाव बादा होसेयावबो रायजो राजा बिथांमोना लोब लोब फैनानै जोंनि हाबाफारिखौ मोजाङै मोजां जाफुंसार होदों आरो खोनासंदों। आरो फैबाय थानाय जेनाखि गाबोननि इलेक्सन साफ्रोम रायजो राजाया गुबुन गुबुन गामियाव जे थांदोंब्लाबो नांगालनि सावगारि भटखौ होगोन होननानै जोंखौ खोथा हरदों। आरो बेनिफ्राय खुनु रावखौबो जों गाज्रि खोथा बा सोरखौबा बादा होनाय, सोरखौबा गारि होसोनाय, सोरखौबा गारि बुख्रुबनाय, सोरखौबा गन्थं सौख्रुबनाय खुनु जों बिदि बुङा। खारन बेफोरबायदि जेनाखि जोंहा खोथा बाथ्रा रायलायनाय समाजाव बिदिखौ मोजां मोना। जोंनि इन्टेलेक्सुवेल रायजो राजा बिथांमोना बिदिखौ मोजां मोना। दा नंखायनो जोंनि बिपिएफनिफ्राय बेखौनो मेसेज होनो सानो जे गाबोननि जेनाखि जोंहा इलेक्सन जानो गोनां जेनाखि बिटिसि बिसायख'थि बाहाय जेन साफ्रोमबो रायजो राजाजों सुख सान्थि थानानै जेन भटखौ होनो मोनो आरो बे खुनु जेन दावराव दावसि खालामा, बेखौनो जों बिपिएफ राजखान्थि दलनिफ्राय बेखौ जों मेसेज हरबाय।